Dami long ka. Jotono hambai media friend songno teibo nai tongnai joto hasteni lukurongno kha kaham tei hamjama yafaru sini tini chung press midoma phaimani ani chamber no sini borong gorang EM komal koloi tongo tini chung press midoma phaimani kaisena karon jotoni sikha nero tei chini tipra hasteni joto lukurok si ha answer ki subject dio tei je dio deputy PO ni post ni je examination miawo ongni tongmani omo answer ki lekungoi thangka nge bono teiwino जों दिनै मिटिं बुखायलायखा वर्कशॉप लायखा बसखांनि स्ट्रेटेजी बफ्रो जों एग्जामिनेशन खायमानाय बाहेराव डिस्काशन खायखा बत्रनो सालायबानि तैनो दिनै प्रेस मिट पहिलाव सिनि TTAADC हाफां नि ओंगै हास्टेनि जत लुकुरनो जे एग्जाम उंनि तंमावो उंया उंनि थांमानि दुइटा डेट देखफार उंनि थांमानि बागै दुख प्रकाश खायो तानि हिंखे पहिलाव UPSC नि प्रिलिम एग्जाम तंगो 16 तारिख ता फाइनाल 16 कयजन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन ते पब्लिक रक जे UPSC प्रिलिमिनारी एग्जाम रोनानि बागै 16 तारिख शिड्यूल खालायजा खानिबां डेट देखफार खायदि प्रिपन खायदि बसखां तबदि होनो डिमांड खायखा हिंखे जों accordingly boroni jehetu chiniti prasaro kobang mane experience tong UPSC exam borona hinoi hinge bono जों 9 तारिख खायखा 9 तारिख खायबनि परे माने थंनो प्रिपारेशन नंजा ओ जरावो गोबांमा लेभेल नि होइते न्यूज मीडिया नि होइते क्वेश्चन आंसर की लेखुं होने खबर मा माने परे नाइसिन लायखा नायलायखा वेरीफाई खायलायखा इंगे ओमो ओरिजिनल नंखा इंगे जों बोनो इमिडिएटली जेने महाराजा सह सालायै जों पोस्टपोन मा खायखा सिनि अफिसार गोबां मा कष्ट खायखा गाहाम के एग्जाम कंडक्ट खायनायनि बागै दिन रात निरक जतनि सिवा 27,000 कासाकासि जोंनि कैंडिडेट दंनि बागै सामु खायनायनि अनेक कष्ट खायखा फियाबा जों आंसर की लेख माने बागै बनो कैंसिल खायबै मारखा जों अरो आं किसा कग्रिसै सानानि मोसौ भारत बर्ष गोबां जागा माहाय कम्पिटिटिव एग्जामिनेशन नि क्वेश्चन पेपर ऑफ लेखुंबो कोनो सरकार बाक्सा गसिबो बाक्सा गसिया जों ADC हाफां जोंनि क्वेश्चन पेपर लेख माने न गसिखा गे गसिखा माने तांबो जों स्कैम खायमानि स्कैम माने चिनि अफिसार जेकुनु गदालै दंफानो जों बरनो प्रोटेक्शन होनानै कासुनानै जाते पब्लिक डग एक्सपीरियंस कैंडिडेट डग सय मेरिट नो जोग्य नो जोगजाक बरनो माथों अमचिनि ADC हाफांनि नाहरमो हानिबाङैनो जों खोनामानि लगे नो कैंसिल खायखा गे अरो जागाव पब्लिक नि होइते गोबां मा चिनि मीडिया वो जोंनोबो चिनि ADC हाफांनो हाया हमानि स्पेशली आनो सामानि चिनि EM रोंनो सामानि जे बरक EM CEM MDC रो तिप्रामथानि गोबां मा नेता रो गदालजाक तंगै मानो बा तंग हायरोहि हमानि रो बनोबो आं क्लियरिफिकेशन दनि ना माने क्लियरिफिकेशन दनि मुसु जदि चिनि बिसिङो केबो कुबुल जा कंखे जों अमो पोस्टपोन खायखामों दे स्पेशली आं ओ जागा कुबुल जा हंखे तो आं ओ एग्जामिनेशन नो पोस्टपोन खायदि हनै सालायां खामो चिनि महाराष्ट्र नबो जों सालायां खामो जों सिनि तंग मा खामो एलिगेशन फायाखो सानिनो जों प्रम एक्शन नाखा बनि सिगाङो मीडियाव कोनो फायाखो जे आंसर की लीक हा हनै फायाखो क्वेश्चन पेपर से लीक हि फायो दो पहिलाव कयेकटा मीडिया नि फेसबुक ओ नुखा कगबुमा सालायखा आरो नियो क्वेश्चन पेपर लीक हि सिसु किंतु कॉन्फिडेंसली आं ताव फनो सामावो क्वेश्चन पेपर लीक या आंसर की सी लीक जे क्वेश्चन पेपर लीक हि हमनि बकुनो
evidence kori baseless যদি কেউ ভেরিফাই খাইনাই মুসুকে ভেরিফাই খাইলেমে হাইছি যে কোয়েশ্চন পেপার लेक हि सानाय न आं मीडिया नि बिसिं तै रिक्वेस्ट खायो नों प्रमाण दवै बसकांगो तय फैदि चिनि अरनि ताबंनि क्वेश्चन पेपर बाय मिलि रय नाय गुबै दे लेक खा किन्तु आं पयतो साया जे क्वेश्चन पेपर लेक है किन्तु आंसर की लेक खा हानि बाङैनो जों कैंसल खायखा ओंके जों अर जागाव ताबक डिसिसन ना लायखा सिद्धांत ना लायखा जोंनि एम रक दं जों दिनै डिसकासन खालायखा खालायमानि यागल जेहेतु जोंनि रिक्रुटमेंट बोर्ड जों चेयरमैन लायखा जोंनि बरं गोनां दाता महन जुमातियान बनि एक्सट्रा बारजार रजाक माने एक्चुअली जों बनो चीफ लीगल एडवाइजर हि तब माने अर जागा जों बनो रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन होनो इसना लायखा ओंके जों एफआईआर खायखा लगे लगेनो एफआईआर खायखा नैनि बनि क्लारिकल हिसाबै सामं खायनाय प्राइवेसी मेंटेन खायनायनि बागै हनै बननो दायित्व लायखा माने जागाव जोंनि दुइ तीनटा एग्जामिनेशन पाइ थांखा एग्रीकल्चर ऑफिसर इंजीनियर दै नैनि PA2 नि एग्जामिनेशन पाइ थांखा आरो कोनो माने क्वेश्चन पेपर लीक माने कोनो प्रमाण करै एलिगेशन दं आं गसे एलिगेशन दं फियाबा हम एलिगेशन बेसलेस कोनो क्वेश्चन पेपर लीक या जे जागाव जेरक्स खायो आ जागानि चिन्हबो सिक्रेटली खायो तयफै फाइट ओंके ताबं के डिमांड बाङै थांखना हयतो बनो प्रपोज रबाय खना हानि बाङै बनि चिन लीक हि जों दारना खायो एफआईआर खायखा बनि एगेन्स्ट नेरो जतनो सिहा रुगुरं जाखा एरेस्ट खायजाखा बस सोबा पाइखा पाइनायनि बाङै सोबा प्रस्ताब खायखा बहायरावबो बुमंसा हाहि खोनाव हायफानो जेहेतु इन्वेस्टिगेशन मेटार बनो सोबा बोसोंबो सायमालिया सोबा नो बुमंसाखाबो सायमालिया ओंके जे मा जानाय जे आरो जागा इनभल्व नाय बतो इन्वेस्टिगेशन नि बिसिं तै रंजाखिनायनो बतो जों प्रेसार होय दङ टाइम टु टाइम जों प्रेसार होय दङ विभिन्न एंगेल नि सिमे ओंके हानि बाङै जों ताबो जोंनि रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन जों कतालबो अपॉइंट खायनाय नोटिफिकेशन नखानाय दिनै बा खोनानि बिसिं जों पसिबल ओंखायके कताल रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन बो जों डिक्लेयर खायनाय आपातत रिक्रुटमेंट बोर्ड नि चेयरमैन नि बोनस जों नरै रग्राखा ओंके ताबो बसकांगो जों बफ्र खायमाना जेहेतु 27,000 कैंडिडेट 27,000 का या एक्जैक्टली 26,261 एक्जैक्ट कैंडिडेट प्राय 72टा स्कूल 680टा रूम 72टा स्कूल नि 680टा रूम एग्जामिनेशन उनि दंयो ओंके जों आसो गोबां मानो ताबो कम्युनिकेट खायो एडजस्ट खायनायनि गोबां मा पब्लिक नि डिमांड दं नॉर्थआवबो सेंटर खायदि साउथआवबो सेंटर खायदि दलायावबो सेंटर खायदि हि हमानि जदि जों वासौ नाय बोसोर दिन बिसिं बनो जोन वाइज एग्जामिनेशन खायनाय हिंके टाइम नाङै थांनाय जदि ताबंनि शिड्यूल खायनाय हिंके जोंनि सामुं आसो करै सुदु क्वेश्चन पेपर चेंज खायनाय ने आसोसि ताबंनि जे क्वेश्चन पेपर आंसर की लिक माने बनो तो जों कारिलिया जे पब्लिक रोगनि डिमांड पब्लिक रोग सामानि जों पहिलावबो डिस्कशन खायहा जे क्वेश्चन पेपर दुइटा तीनटा खायनाय ने फेबा जों वानसका जेहेतु स्ट्रिक्टली प्राइवेसी मेंटेन उइ दंबा कायसेबोनि चल लायसिनाय हाय हनै जेले माने किन्तु ताबक जों वासका दिनै डिस्कशन खायखा तीनटा पेपर जों खायनाय एबीसी पेपर फर्स्ट कॉपी लिंक फानो सेकेंड कॉपी बाय जों एग्जामिनेशन नाना ते क्वेश्चन पेपर सेटिंग कमिटी बो जों खाना जदियो माने चिनि बिसि खायनाय माने एडीसी नि अपॉइंटेड बरो बाय खायनाय के ते कैसा जों जेम थांनाय आरो नियो क्वेश्चन पेपर रेडी खायमानो आरो बो जों थांनाय इंगे आरो तैसे सिकुर इंगे बा ओ टाइम नि बिसि माने जांगे जों आरो बो थांनाय हाय इंगे बा जेकुनो इंस्टीट्यूशन आरो जागा जों बरनि ताम हसनाय क्वेश्चन पेपर प्रिपेयर खायमानि बोसोगनानाय पार कॉपी पेज नि बोसोगनानाय हम हायरो बरनि फीस स्ट्रक्चर रक जों ना हनाय एनआईटी फा हन्दी यूनिवर्सिटी फा हन्दी बा जेकुनो बायरेनि यूनिवर्सिटी फांखा जों
बहाय वासक लाइखा सालाइखा किन्तु बर' जागा खायनाय ब कयेक दिननि बिसिङावनो फेक सोंबाय थानाय ओंगे जों स्ट्रं लाइखा जुलाइनि बिसिं एग्जामिनेशन शिड्यूल खायफिनाय फैयाबा जों ताबाव जोंनि सामुं बमाहाय टाइपखौ जों खायनाय बनि बाङै एग्जामिनेशन शिड्यूल खायमेयाखौ जिहेतु बसकाङाव पन्चायत इलेक्शन दङ बनि सिगां जों बाहायखे कन्डाक्ट खायमोन बनो जों चेष्टा नानाय ओंगे अर जागायाव जों दैबो बाहायखे नैनि प्राइवेसी मेंटेन खायनाय बाहायखे अर्गानाइज खायनाय बनि बागैबो जों आलादा के दैबो वासआव लायफैनाय होनै जों दै सुनना लायखे ओंगे आं बायथागो अमनो सानाय जे जोंनि एडिसि हाफां अर जागायाव जों ताम होसोनाय मेरिट दै नैनि ताम होसोनाय ट्रान्सपेरेंट जों मेंटेन खायो रिक्रुट खायनि थांमोननि जागा अम इंसिडेंट ओंगै थांखा पब्लिक रग हयरानि ओंखा हानिबाङै जोंनि जारा कैंडिडेट दंनाय एस्पिरेंट कैंडिडेट दंनाय रनबो निरनि मेडियानि बिसिंथि सानि मुसुबो निर दर्जनादि बसकानि बाङै रेडी उंदी कॉन्फिडेंस के फायदी जाते अर जागा नेता पेटानि नैनि EM CEM नि बर' रमांसि साख्रि मानायफोराव हि एलिगेशन चलै दंमानि रनो कुनो बख्रता हादि जों टोटेली जोंनि फेमिलि न हंखे मा फासि मेरिट बाय मा फासि हंजानाय हि जोंनि फेमिलि न हंखे परीक्षा सिररया तानि हंखे आनि बाटि जा नैनि दिल्ली परीक्षायो बनसा से आं तारो दिहि माहाव तानि हंखे नों और मेरिट बाय मा फनो उलो आं सि बेर जानाय एटलिस्ट तारो दि हायरो हिसि जोंनि गोबां रिलेटिव दं चेयरमैन सारनि बसाजोबो दं बायरे परीक्षायनि र ओंगे अमाहाय केसि जों मेंटेन खायो दं जाहाथे जों एलिगेशन मियाना तै ओंगे जोंनि TTAADC हाफां जतति प्रासानि हामख्रायनि बागै जों बाहायखे कताल अफिसार छना मानो बसि सिनि नाहरमो साबजिडिओ ते डेप्टी PO जों तानि नानाय हि दै सन्मान खाबाय पहिलावनो जों नो फायख्या जोंनि अफिसार बाय सामु तांनि हिंखे गोबांमा ताक साबजिडिओ लेभेल निरक मेडिया तंनाय र थाङैनाय दि बरनि कुनो माने अफिसारनि एलिजिबल ओंया तारपरेबो जों बरनो रेसपन्सिबिलिटी रवै मातं तानि केचिनि जे स्टाफनि बिसिङाव उपाय करे जों वासखा एटलिस्ट अफिसार लेभेल न गोरों ओ बरनो जों एपइन्ट खायनाय सिलेक्ट खायनाय मेरिट बेसिस हाय होनै जों परीक्षा नाखा जाहाथे जों बनो स्टेटनि कुनो TCS अफिसार साय कम ओंया नातै जों ADC चालावबो जों लासिउ जोंनि JDU न नैनि DMO मीटिंग थांदि हि हंखे DM बाय उ पनामा वो मीटिंग वो हंखे आसरो जाउ बकक साइबो कुनो खना जाय आं ओंगे बनि गतना तमाबा सिनि अफिसार एलिजिबल ओंया जे DM बाय फेस टू फेस कक सावने जे कुनो स्कीम नि तैयै जे कुनो गवर्नमेंट नि रेगुलेशन रूल नि बाङै कक साने के बरनि कुनो नॉलेज करि हानि बाङै ADC नि स्टाफ अफिसार माने लकडाउन खायजाउ ओंगे जों नायो जोंनि साब JDO ते डेपुटी PO रिक्रुटमेंट खायै जाहाथे जों बनो प्रपार ट्रेनिंग गाहाम बायरे जोंनि दिल्ली नैनि हरियाणा नैनि पुणे हाई इंस्टीट्यूशन नैनि एडमिनिस्ट्रेटिव नि ट्रेनिंग सेंटर कहाँ वरावै जों बर बाय चैलेंज खायनाय बरनि से गोरोंखौ खायनाय हायसि जोंनि वासम ओंगे अर जागा ताबो इंसिडेंट ओंगै थांहा बनि बां बारबानो नाकार मासावो फायदि बसकाङो जों गाहाम के खायलायने निरबो पब्लिक नबो सजेशन कंस्ट्रक्टिव सजेशन रदि होनै आं पबावनि मुसु सुरु नेगेटिव सिमिया सामुं तांनाय बनो ताम सनाय देरावो जों कहा सामुं खायनि हपनो इंसिडेंट ओंगै थांहा अमहाय गतना थांहा ताबाव जों FIR बो खायजा बय जे रिलेटेड बतो इन्वेस्टिगेशन बिसिंति मा जासिनाय ओंगे फायदि जोंनि EM नि खक्ति बिकिसा कप खानालायनाय परीक्षा पाइखा इंजीनियर एग्रीकल्चर पैकेज LDC TA2 और तीनटे एग्जामिनेशन सेम जगह प्रश्न छापाओ सेम जगह मोनो सब किछु खायो कैसा पानो रखनो बिदे मानो लीक अंका है लीक अंगिया एमन कैसे दुर्घटना अंका माने डिमांड 110 जना रिक्रुटमेंट 27,000 कैंडिडेट हेगबा प्रपोजल रजाखना जे जगह अब वो आंसर की तामनि बागैबा क्वेश्चन या किन्तु आंसर की तामनि बागै
জেরক্স খাইজাখা মানে ও পরীক্ষা পাইখাকে হল পরীক্ষা টানখাকে অবচিত চাখা চাইহানি মিলিরি নাইনান বাকি 30টা রানা थांथानिও আবো ও যে ট্রাং থাংনাই ব কারেন্ট করিনি হঙ্গ ট্রাং থাংকে লগলগন রিফাইলিয়া সারি রিফাইকা আ সময়নো ব আবো কান্ডকে দেখাই বিখা হিকে যে কমিটির যে বরকন আসে দায়িত্ব রুই খেলাইকা সিক্রেসি মেনটেন খাই 3টা পরীক্ষা সেলাই থাকা ও তাবো নিজের হंगाके ও आंसर किबो हंगाके अभाय थांका माने अनफर्चुनेट ताबो अनफर्चुनेट कि जों कमिटि रबो रियलाइज खायका जोंबो रियलाइज खायका आगामी दिनाव जोंनि त्रिपुराव जों ताय क्वेश्चन की रो आंसर सापन माने पेपर खायनो मतो अरले खाय इंगिया अर खायका के रिस्क दं आबो तो क्लियर खायचिनि नगंगे बयनो बसे ना अनि क्वेश्चन के आपस चिंगिया बर'नि थाने इन्डिपेन्डेन्ट आ रिक्रुटमेंट बोर्ड नि कगनो साव अब के बरक टेंडर खाइदा आ जेरस खानेन बागि रिजाल्ट का मान आं सासेवानो कोनो टेंडर खाइजाया परिष्कार साननाय अर रिक्रुटमेन्ट बोर्डआव बर' सामोन खायनाय बत जों एडिसि अथरिटि बर'नो साय आरो खायदि होनो बर'नो कमिटि थांलायखा दुमालि हाथियावबो आरो जेरस दुकान दं एदेबा आरोबो सोंवैखा निनेरो जों क्वेश्चन खायनाय बुसु सेप दं बुसु माने पार पेज बुसु नानाय अमहायरो कक सालायखा किन्तु बनेरो कमार्शियल मेसिन दंनि नांनायब्ले 27000 प्रिन्ट खायनि माने शर्ट पिरियड बुसु दाइति कारिमा बहायरावबो मानाय कायसे पेसियाबो कायसे 27000 सेट सियाबो 27000 सेट नगे बहायराव खायनगे दुमालि हाथियाव सोंखा अर जागा बक खायमिया नगे प्राइस बो सीपीएस के बनेरो माव हानिबा चिनि एम बारबा साहा 3टा तो थांबाय नगे बबाय चिनि कमिटि रिक्रुटमेन्ट बोर्ड नि कमिटि रो बरो डिस्कसन खायलायके बुसु के नों खायने नगे सीपीएस के नों आरो जागा मानखा बरो मननो आरो फिक्स खायका नगे जेहेतु सोंखाबा मासासिनाय गोबांमा पाब्लिक नि एलिगेशन निरक्सिं एफान पाब्लिक नि एलिगेशन मासासिनाय एडिसि की जेरक्स मेसिन पाइमेनि मतो रां करि दे निनि बाजेट बसकांगो जेरक्स मेसिन पाइनेनि इनक्लुड खायदिरो अमतो जों तो ऑफिस तो प्रोफेशनल माने कमर्शियल नि मेसिन जों पाया पर्सनल ऑफिस दा कारिद्रो नि बांगैसि स्टेट नि ऑफिस ऑफ हाइनाय निनि सेंट्रल मिनिस्ट्री ओ तो बरोता आलादा गे जों तो कमर्शियल चिनि नांगो 27000 शॉर्ट पीरियड विदिन 1 डे बा 2 डेज नि बिसिङो जाते कंप्लीट नै जायगे तो पर सेकेंड माने पर मिनिट बुसु कपि फाइमाम बहाय एमने जों तार परेबो अर्डर रखा ताबल तिनिङावबो रिसेंटली मेसिन सफायला जों अर्डर हमन अंगे पर मिनिट ओ बुदै 9 कपि रो नखानाय एट ए टाइम गे जेहेतु चिनि माने कमर्शियल और गानाव तुमालियो बकरे इंगे आगतलाव नायतुना हेंगे बने और सुविधा को बने नाव बिसिङो अम हायकेनो पाइथांहा इंगे ताबो इंगे डिमांड एंड सप्लाई जे प्रो मैचिंग आप्रो इंगे अम हाय स्केम अंखना नै माहो बनो हयतो आगतलानि गोबांमा प्रपोजल रखना रमानि परेबो तो बबनो कपि आन्सर की फालनानि बाङै बखाव अंखना हानि बाङ तो सिनि चेयरमैन तंनाय बहायनो रातारातिनो आं भेरिफाइ खायदि होनै रहा आनि र जेप्रो कपि सफैला हा कपि सफै हांके आं बनो न अम भेरिफाइ खायने दि ओरिजिनल दे ओरिजिनल या लगे बनाय हा ओरिजिनल के पोस्टपोन माखायसिने ताबोनि एग्जाम कैंसिल माखायसिने अम हाय देबिने इंटरव्यू में बम पाओ अम तो जदि प्रिंटिंग मिस्टेक रगम तो हाके और ट्रेनिंग रुई चिंब्रनो बेस्ट ऑफिसर के नाहारलायनानै जेसेबां रां थांथों जों स्पन्सर खायनायनि रेडि इंलाय जाखो ठीक ठाक बेबादिनो ठीक ठाक से शुद्ध आंसर की अब सालसा सिगां माने अब दुखजनक खायसे घटना थांखा दुखजनक से अब खायसा के अब चिनि खायसा लार्निंग चिनि खायसे सोलोंजानाय खायसे अध्यायता माने खुगांगे रुजुन खुगांगे लामा ताइसे सिनि माहाय अब चिन बाकी कैसे लर्निंग खाता मो इनके चंगनर न कोइनै जो तनो चिनि आसु दिन एडिसि साकिटनाय लांनि मैया गोबां प्रोसेस दङ दं चिनि जों आगामी दिनाव टेबल नीट एंड क्लीन ओ चिनि सिक्ला रकनि एक्सपीरियंस न फिल अप खायनान बगै मबो विथिन जुलाई मास नि बिसिनो जों एवरीथिंग कंप्लीट खायने चिनि
रिक्रुटमेंट प्रसेस जों कमप्लिट खाई 110 जना जों रिक्रुटमेंट खाई पेने उइथिन जुलाई मासनि बिसिम अबके त्रिपुरा रुस्टार माने स्टेट जों हायगोन थानाय गभर्नमेन्ट जे नर्म्स दंमोन मुताबिक जोंना ना अंके तबो एडीसी हापांगो तो लाई थांजक सालो नि उनहाय देखलाय जों फार्स्ट इसी मीटिंग नो 100% रुस्टार और जागा एडीसी सलित दंमोन पार्टी खाया ये कॉन्स्टिट्यूएंट्स असेंबली डिबेट तंगो प्रोविजन तंगो यदि सिनि रूल फ्रेम खाजिया खो जों सिनि एज पर पॉपुलेशन रेशियो जों सिनि रिजर्वेशन जों खायो माने प्रोविजन जेहेतु आरो जागा तंगो रूल करे बहुत डिटेल्स के सालाने क्वेश्चन